Hello everyone, खुलुमबाय गासिखौबो दिनैहाय जोङो नगावनि महा मृत्युंजय शिव मन्दिराव थांनो होननानै ओंखारबोदों लोगोफोर थ' बेखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनो होननानै दिनै भिडिअखौ लानाय जाबाय लोगोफोर थ' बिदिबा थांबाय थानोसै ना मोनसे बाथ्रा जाबाय लोगोफोर माने आङो फुङावनो दुगैना माना बिदि जेबो देलायबोनो मोनाखै थ' बेखायनो सिख्ला मानसि नालाय मोखांखौबो एसे प्लास्टार खालामनायनि एसे खामानि थायो लोगोफोर थ' बेखायनो आङो गारियावनो एसे देलायबाय आरोना ओमफ्राय इदिबोथ' माने देलायनो रोंखाया मालायजोंसो देलाय जाबाय थायो बेनो नाय लोगोफोर बिदियावनो सिनायो आरोना बेसेबां रोंगौ देलायनो दा फबखांबाय लोगोफोरनि दायो लोगोफोरजों मोनफैबायानो मालफोर फाननाय गारिफोर माबानाय आगोलाव थांजागोन ये देखो लोगोफोरनि फैबाय अ माय गड लोगोफोर दायो नैबे भितराव धुप साथिफोरखौ जलायनो होआ जाहैदों थ' बाहेराव ओरैबायदि भिर जानानै दङ बेहाय धुप साथिफोरखौ जलायग्रोनो होयो आरोना होआ भितराव आयो आयो तेरे सामने है झुका मेरे सर पे हाथ रख तेरा जोंना दायो फुजा खालामनाया जोब्बाय लोगोफोर ओमफ्राय गासिबो इयाय जिरायनानै माने प्रसादफोर जायो आरोना थ' जोंबो एसे जानोसै खालिया इफोरखौथ' खाना जानो हानाय नंला ओंखायनो आरो फुजा होखांनानै एसेबाबो प्रसादखौ जानांगौनो आरोना निजे होनायखौ मन्दिरावनो जोंबो जालांसै ओरैबायदि गरममोन लोगोफोर बा आथिङानो खामजोबदों फ्ल'रा ओरैबायदि गुदुं बुंनो नाङा थेवब्लाबो खुलुमनानै फैबाय आरोना ओमफ्राय दायो ओंखारबोबाय थांबाय थानोसै दायो दायो बाजै हटेलाव हाबफैबाय ओंखाम जानोसै जोङो ओंखाम जानोसै लोगोफोरनि खदार खदार बेदर मोनबाय थानोले